Hello friends, फरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव दा लेटेस्ट आपडेट लाबोदों दिनै ग्रेड 3 साख्रि फाइनाल रिजाल्ट बेनो जाबाय ADRE आरो लोगोसे आसाम पुलिस आरो लोगोसे BTC आव गोदान साख्रि प्रसेस आरो लोगोसे BTC आव गोदान PMAY-G न'नि सार्भे जाबावसिगोन नामा दा बेनि सायाव गोबां पाब्लिकफोरा नेगासिनो दङ दा बेनि सायाव आपडेट लाबोदों दा जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लासो बुजिगोन नङाबा खायसे ससेल' नायो आरो डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो दा कमेन्ट्स खालामथावनाङा डाइरेक्ट भिडिअ नायग्रो अब्लासो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन दा जियानो जा जों दिनै आसाम स्टेटनि साख्रिनि सायाव माखासे डिटेल्सखौ नायग्रोनोसै जेराव दिनैहाय 11:30 एबा 10:30 जानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि दायो जों फैबा अफिशियल वेबसाइटआव दिनै रिजाल्टआ 11:30 जानाय लोगो लोगो लिंकआ बेयावनो मोनगोन रिजाल्ट सिटखौ आं नोंथांमोननो लिंकखौ होदों डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव दा बेनि भेकेन्सिया बेसेबां दं होनोबा 7,650 पस्ट दङ ग्रेड 3 लेभेलाव आरो ग्रेड 4आ 15 अक्ट'बराव रिजाल्टखौ मोनगोन बेनो जाबाय फाइनाल रिजाल्ट दानिया भेकेन्सि नायोबा जों बेखौ भेकेन्सि नायनोबा नोंथांमोना फैनानै नैबे मोननै लिंक दङ बे लिंकआव थुबानो मोनगोन नाथाय बेनि सेलारिया बेसेबां जागोन दिनैनिफ्राय साख्रि मोनोबा जों बेखौ दायो एसे नायग्रोबावनो दा बे जाबाय ADRE सेलारि प्रसेसखौ नायोबा 14,000 निफ्राय जागायनानै 70,000 पर मान्थ मोनगोन आरोबाव लोगोसे ग्रेड पे दङ 5,000 आरो 8,700 माने बियो पोस्ट वाइसआव जायो आरो डिग्री लेभेलाव मोजां मोजां पस्टआ दङ नोंथांमोना मोनदों प्लास डिग्री आरो लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय बेयावबो मोजां मोजां पस्टआ दङ स्क्रिनाव जि नुदों बेनो दा टटेल पस्टआ जोबोर बुरजा बिनि गेजेराव जोंनि STP आव 10% खथा मोनो अके जोंनि STP आ आसाम स्टेटआव 10% खथा मोनो आरो दायो हमना ला जों नुदों ससियेल मिडियायाव गासै मोनद' हारिनो STP होयोब्ला कम्पिटिशना नेक्स्ट लेभेलाव ओरैबायदि हाई जागोन माने बर'फ्रा जि मोनथाय मोनो बिथांमोनाबो समान मोनफागोन आरो लोगोसे साख्रियाव थोब्ले माब्ले जासिगोन जुदि फाइनाली जुदि होमारोब्ला आरो दा होयो होआ बे उननि बाथ्रा जुदि होयोब्लासो नर्मेलि जों सावरायदों जुदि मोनद' हारिया ST मोनोबा BTC आव जि मोनथाय हानि मोनथायनिफ्राय लानानै साख्रिनि मोनथाय बर'आ जि मोनो गासैबो बिथांमोनाबो सेम मोनगोन सेम स्टेटास बिथांमोनाबो मोनगोन आरो जुदि बिथांमोना थारैनो जुदि STP मोनमारोबा बेखायनो जोबोर साननो गोनां जोंनि BTC साख्रिनि थाखाय मानोना BTC आव लिमिटेड साख्रि ओंखारो आरो जुदि बिथांमोना STP मोनमारोबा थ' बिथांमोनाबो बैयाव समान मोनथायखौ मोनगोन अब्ला जोंनि हारिया जोबोर माने साननांगौ जागोन नेक्स्ट लेभेलाव हानिफ्राय लानानै साख्रिनि खेत्रआव आरो दा बेखौ जों नेक्स्टआव सावरायगोन दा बेखिनिखौ दिनै रिजाल्टआ मोनसिगोन बेनो जाबाय ADRE 2.0 आरो लोगोसे आसाम पुलिस SI बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफ आरो लोगोसे गुबुन गुबुन पोस्ट थानाय APR बेखौ माने दिनै मोनगोन 10:30 जानाय लोगो लोगो अफिशियल वेबसाइट SLPRB आव आरो गाबोन कनस्टेबल ABUB खौ नोंथांमोना गाबोन मोनजोबसिगोन आरो दा जोबोर मोजां दिनै बेनो जाबाय गोल्डेन चान्सआ जायनो खस्थ' खालामदोंमोन फाइनाली दिनै रिजाल्टखौ मोननो एबा साख्रि मोननो थांगासिनो बेनो जाबाय आसाम स्टेटआव दानिया जों सावरायसै बेनो जाबाय BTC नि सायाव दायो जों फैबाय CSP पर्टेलाव दायो नोंथांमोना CSP पर्टेलाव नुदों आरो लोगोसे जों मिथिगौ जे CSP आ दासिमबो भेलिडिटी दङ अलमोस्ट 3 इयार्सनि खाथियाव दङ होनना जों खोनादों बेखायनो BTC साख्रिनि सायाव गोबां टेनसन जादोंमोन ना खायसे नाथाय आं बुंखादोंमोन डिमटिभेट दाजा होननानै खायसे नारखो बुदांमोना माने डिमटिभेट खालामबाय थायो दा मोजां बाथ्रा आं बेखौ डाइरेक्ट अपेनलि बुंला नाथाय मोजां बाथ्रा रिप्रसेसा जानाय फैगासिनो नोंथांमोना साडेनलि गिफ्ट मोनगोन दा नोंथांमोना साडेनलि गिफ्ट मोनगोन आरो बे थाबैनो प्रसेसा जाफिनसिगोन टेनसन लानाङा जायफ्रा क्वालिफाइड जादोंमोन ना डिग्री लेभेलाव स्किल टेस्टनि थाखाय रेडि जाबाय था स्किल टेस्ट दङ दे भाइभा टेस्ट दङ स्किल टेस्ट दङ नाथाय ग्रेड 4आ स्किल टेस्ट गैया दा HS लेभेलावबो रिजाल्टआ फैसिगोन बारा गोबाव गैला नोंथांमोना साडेनलि हरखाबै रिजाल्टखौ मोनगोन प्रसेसा सिङाव गोबां इन्टारनेलि सर्स मोननाय बादिबा जासिगोन नोंथांमोना माने प्रसेसआव दङ बेबायदिखौ मोननो थांगासिनो दङ दा बेल' नोंथांमोना माने डिमटिभेट दाजा जिनोखि मावनांगौ खामानि एबा फरायनांगौ नोंथांमोना फंबायमोना बिनानावमोना मावबाय था फरायबाय था जाहाथे नेक्स्टआव साख्रि मोननो हायो दा बेखिनि आरो थार्ड ग्रेड लेभेलाव आरो लोगोसे माखासे टेट लेभेलाव प्रसेसा जाफिनसिगोन नैबे दान मोननैनि गेजेरावनो एबा दान मोनसेयावनो नोंथांमोना मोजां खबरखौ मोननो थांगासिनो दङ दे दा बेखौ नोंथांमोना एडभान्स खोन्थाखाबाय दानिया फैबाय PMAY-G सरकारि न'नि सार्भेनि सायाव मैया माखासे केबिनेटआव फार्स्ट एसेम्ब्लियाव सावरायदों आरो बेखौ प्रेसमिट होदोंमोन जे बियो सार्भेया जाफिनसिगोन होननानै नाथाय मोनसे बाथ्रा सिगांनि गभर्नमेन्टआव सार्भेया जाखांखाबायमोन जेराव आरो बे सार्भे खालामनाया पर्टेलाव डाइरेक्ट आपल'ड खालामदोंमोन आरो माखासे समनि जाहोनाव थालांनायबो दङमोन अके आरो बे थालांनायफोरा मा जादोंमोन सेल्फ सार्भे मोनसे पर्टेल ओंखारदोंमोन ना नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ गोबां भिडिअ नोंथांमोना मोनखादों आंनियाव सेल्फ सार्भेयाव खायसे माने टेक्निकेलि आपल'ड खालामनो हाया जादों एबा एक्सेप्टबो जाया जादों जायनि जाउनाव थालांदों दा बेखौनो सार्भेया
जाफिनगोन आरो लोगोसे सिगांनिखि जि सार्भे जाखांनाय नोंथांमोना केन्सेल जागोन नामा बे नङा गासैबो पर्टेलाव हाबखाजोब्बाय दे गासैबो पर्टेलाव दंखाजोबो आरो बे आपल'ड जाखाजोब्बाय नाथाय मोनसे बाथ्रा KYC नांनो हागौ KYC नांगौबा नोंथांमोननि गोनांथि डकुमेन्टसा जाबाय आधार कार्ड नांथारगोन बेनिफ्राय रेशन कार्ड नांगोन बेनिफ्राय जब कार्डा नांगोन आरो अके दा बेखायनो गोदानै PMAY-G नि सार्भे जायोबा नोंथांमोना बयबो न'आव थाबानो जाबाय आरो बिनि प्रपार डिटेल्सखौ आङो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ होगोन जेराव भिडिअ सारजों सावरायनानै आरो लोगोसे PD सारजों सावरायनानै नोंथांमोननो माने डिटेल्सखौ होगोन नेक्स्ट लेभेलाव जायखिजाया न'आव थाबानो जाबाय PMAY-G सार्भे जायोबा GRS फोर थांनाय जायो बा ब्लक लेभेलनिफ्राय थांनाय जायो प्लास लकेल मेम्बारबो थानाय जागोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना बयबो जाहाथे खामानिखौ माने नांगौ जानाय डकुमेन्ट्सखौ जाहाथे साबमिट खालामो दा नेक्स्ट लेभेलाव बेनि सायाव डिटेल्सखौ मोनगोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट